जोंहा कारेन्ट बिल खमायनो थाखाय थारमाने दैयाव नै गोजोमबाय थादों आरो बिथांमोना सोरबा दंफां सायाव जिरायदों सोरबा मबेबायाव जिरायदों दिनै नै बिथांमोना मा होनना बुङो कारेन्ट बिल खमायनो थाखाय दैयाव गोजोमनानै थादों आरो ना गरमाथ' ओरैबायदि दिनै उदालगुरियाव मा होनना बुङो मथा मथि बेसेबां थांदों 38 थांदों ना फैनाय 40 37 38 बेनिखायनो गरमखाय दिनै नै फैनानै कारेन्ट बिल बासायनो थाखाय गरमखाय फैनानै माने दैयावनो गोजोम फैबाय आरो नै नायदो नै बिथांमोना बिराद गोजोननाय लादों आरो दिनै दैयाव माबायदि नांदों बन्दु थान्दा मोनदों नायदो नै लोगोफोर लामा बनायदों जोङो माने नैबेयाव नैथिंनाय लामा मावग्राफ्रा नायदो नै गरम दै बोथोरा अब्लाबो थारमाने उपाय गैया मावनांगोन लामाखौ नांगोन ना गोनांथिथार बेफोर लामाया माने रायजो राजाफ्रा बिराद खस्थ' मोनदों बे लामानि थाखाय बेनिखायनो दिनै श्रम दान होनानै मावना होबाय आरोना गरमब्लाबो माने बे लामाया दंखायोमोन नाथाय फिसामोन आरो बे लामाया गारि हाबजाया बेनिखायनो दा गारि हाबनाय लामा बनायदों आरो नैबेखौ मानो होनना बुङोब्ला माने लामाया मोजां नङाब्ला बेमार आजार जायोब्ला गारि सोनो बेमारि लांनो थारमाने बिराद प्रब्लेम जायो नालाय बेनिखायनो दिनै माने बेखौ श्रम दान हिसाबै खामानिखौ मावना होबाय आरो नै माने लामानि माबाया बिराद फिसामोन आरो दा बेखौ गुवार खालामबाय गारि हाबजानाय खालामबाय आरो बिथिं दायो गारि हाबजानाय जाबाय लामाया एसे किसुमानाव थारमाने एसे गुसेब जाना दंबावो नैबेफ्राव हा होबाय थादों आरो एसे दाउ मैना बिरलांदोलै दुब्लिनो दाउ मैना जोंहा खामानि मावग्राफ्रा बिराद एन्टार मिनिलायदों सेंग्राफोरा दाउ मैना नुनायखायनो खर' खुरलायलायथारदोंसै माने खामानि मावनायाव बिदि नुबा थारमाने इन्टारेस्ट नाङो आरो खामानि मावग्राफ्रानो गरमबाबो फात्ता मोनलाया आरो नंगौना बेदां जोंहा दिनै मा होनना बुङो बिराद गरम बोथोरा मा होनना बुङो जोंहा गोबाङा ससियेल मिडियायाव गोबां दावराव जादों दायो मा होनना बुङो कारेन्टनि बिल खमायनो थाखाय मा होनना बुंदों दंफां सिङाव थानो होदोंना गरमद्रायबा अब्लाना कारेन्ट बिला खमायगोन होननानै नैबेखौनो दिनै नै टारगेट खालामनानै मा होनना बुङो जोंहा कारेन्ट बिल खमायनो थाखाय थारमाने दैयाव नै गोजोमबाय थादों आरो बिथांमोना सोरबा दंफां सायाव जिरायदों सोरबा मबेबायाव जिरायदों दिनै नै बिथांमोना मा होनना बुङो कारेन्ट बिल खमायनो थाखाय दैयाव गोजोमनानै थादों आरोना गरमाथ' ओरैबायदि दिनै उदालगुरियाव मा होनना बुङो मथा मथि बेसेबां थांदों 38 थांदों ना फैनाय 40 37 38 बेनिखायनो गरमखाय दिनै नै फैनानै कारेन्ट बिल बासायनो थाखाय गरमखाय फैनानै माने दैयावनो गोजोम फैबाय आरो नै नायदो नै बिथांमोना बिराद गोजोननाय लादों आरो दिनै दैयाव माबायदि नांदों बन्दु थान्दा मोनदों गरमाथ' अयथासारखाना अयथासार आरो गरम फेननिफ्राय दैयाव आराम जायो थान्दा मोनो थान्दा आरो न'आव थाबाय थाबाथ' फेन लानो गोनां जागौमोन फेननि बिल थांगोन कारेन्ट बिल थांगोन जोंहा मा होनना बुङो आसामनि स्पिकार बिथाङा बिश्वजितआ बुंदों माने कारेन्ट बिलखौ खमायनो थाखायबा मा होनना बुङो दंफां सायाव थानो होदों आरो नै बेनिखायनो नै दिनै दैयाव गोजोमनानै थाबाय कारेन्ट बिल सेभिं खालामदों आरो नै थान्दा नै बिथिं नै जोंहा ओइथिं सासे जाहैबाय दे बिथाङाबो कारेन्ट बिल खमायनो थाखाय माने दैयावनो गोजोमना थाबाय आरो गरमाथ' ओरैबायदि गरमखा बुंनो नांला आसामनि रायजो राजाफ्रानो मिथिदों बोथोरा माबायदि गरम आरो मा जागोन मिथि हाया अखा गैया फारसेथिं खेथियकफोरा ओरैबायदि खस्थ' मोनदों खोथिया फोबायमोन बेसेराफोर नाथाय दिनै दुब्लिफोरा रानखावनानै दंजोबो दिनै माइ गायनो हागोन ना हाया देग्लाय बिराद सिन्था खालामदों खेथियकफोरा
दा नै दिनै जोंबो गरमखाय माने बेयावनो दसे थान्दा लानो होननानै फैबाय आरो नैबेयाव जायगाया बिराद मोजां दे नैबेयो सोरबाफोर फैबा फैनो हागोन लकेसन नायनानै जा नै बिथिं नै बिथाङा नै गरमनि थाखायनो माने खर'आव दै दासोमनानै लानो गोनां जाबाय आरो नै बलिन भाई गरम ना दाथ' बिराद गोजोन मोनदों दैयाव थानानै नै बिथिं नै जा दैयाबो नै मोजां ना आदै गोसो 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 दैयाव दिनै जोङो बेयावनो इन्जय खालामफैबाय आरो गरमखाय जा नै बिथिं नै साल्थे दङ नै साल्थेयाथ' ओरैबायदि गरम मोनदों जाहैबाय बिथाङा दैनिफ्रायनो दसेबो सिखाराखै लहानि मानसि थारमाने मा सान्दुंजों गरमजों अभार गरम जायोना अरजों थायो बेनो उपाय गैया दिनै थारमाने बेयाव थान्दा लाफैबाय आरो दसे बिदिनो जायगाया बिराद मोजां दे खिन्थु बिराद सुन्दर ओरैबायदि गुसु बेयाव स्राय स्राय जोंहा मा होनना बुङो भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय दै बियो मा होनना बुङो बेखौ दैफाम दै ना दैफाम बे दैनि मुङानो जाहैबाय दैफाम आरो दैफाम होननानै मिथियो बेखौ नोंथांमोनाबो कारेन्ट बिल बासायनोब्ला आरो गरम मोनदोंब्ला नैबे दैयाव फैनानै नोंथांमोना गोजोन थाजिम लाफैनो हागोन आरो एसिबियावथ' मा होनना बुङो बिटिसिआव गैयानदां कारेन्ट डिपार्टमेन्टआ कारेन्ट डिपार्टमेन्टखौ थारमाने बेखौ होखायाखै बिटिसिनिफ्रायनो बेखौ हरखायाखै आरो बे डिपार्टमेन्टखौ बिटिसिनो हरखायाखै स्टेटनिफ्रायनो बिटिसि समाव सिगाङावबोथ' गैयामोन सिगांनि समावबो गैखायामोन बियो अब्ला आङो भिडिअखौ बेसेबांखिनिखौनो खालामबाय